खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog इउटिउब थामखौ फैन के सब बड़बावबाय सबाय माजियाव जो भगवान नाय महर लान सोनाफोर दामगै इनफरमेशनखौ फुरा जोबजासे नायलांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरो आं सोनाफोर ओमफ्राय थामनाल' नायनानै मिन्थिखाबायना भिडिअ मा सोनाफोर दिनै खुनु मजाक गैया मस्टिक गैया बिराद खुसिनि खोथा नोंथांमोनखौ आं साबायखर बावनो थाखायसो बे भिडिअखौ लानाय जादों आरो शेयार खालामनो थाखाय लानाय जादों मानो होनबा दिनैनि आंनि जाखिनि खुसि बियो नोंथांमोननि अलावा मालाबाबो जाफुंनाय नङामोन आरोना सोनाफोर दिनै आंना फार्स्ट पेमेन्ट हाबदों येस आं सिदा सिदि खिथाबाय खुनु घुमा फेराखोर बुंला आं आगोलावबो पेमेन्टनि भिडिअ मोननैसो बानायखांबाय बियो आं फौजि बिथांनि पेमेन्टनि खोथाखौसो आङो शेयार खालामदोंमोन आरोना बेथनाबोथ' पेमेन्ट ना बिनि पेमेन्ट साख्रि मावनायनि पेमेन्ट बेखौ शेयार खालामदोंमोन खिन्थु एबारनिया आंनि आरोना सोनाफोर आं भिडिअखौ बोरै बानायनो जाबाय मालाय मानसिफ्रा मोजाङै बानायो गावनि फार्स्ट पेमेन्टखौ शेयार खालामनायफोरखौ ओमफ्राय आंना मोनसे जायगायाव फैदों ओमफ्राय खानाय खाग्रा लबाराबो थल' थिंग्रिं गबोबाय आरोना हेलमेटखौ खुनाय लोगो लोगो नुवाखिसै आङो ओमफ्राय गरम मोनबाय नै बेखौ खालायलायनानैसो आङो बेयावनो खावबाव जिरायनानै भिडिअखौ आङो बेयावनो खालामनोसै होननानै बेयावनो थान्दा मोननानै खालामसै होननानै आङो स्टार्ट खालामबाय सोनाफोर ओमफ्राय मा होनो आं बारा गोलाव भिडिअखौ बानायना नायलांजोबबानो जाबाय आरोना येस ओमफ्राय बयबो मिथिनो लुबैयोना आरो कमेन्टआव सोरबा सोङो आब' फार्स्ट पेमेन्ट मोनबाय नामा फार्स्ट पेमेन्ट मोनसिगोनदां होननानै आङो जाय सोङो आं सिदा बुंखायो मोनसिगोन नेक्स्ट मान्थआव मोनसिगोन होननानै बुंदों मोननो हासिगौ बा शेयार खालामनानै हो थाब मोननायनि आं बेफोरबायदि बुंखायो आरोना खालामदोंबो खोमा नोंथांमोना आगैमोना बिनानावमोना बिब'मोना सोरबा ओमफ्राय औ आं फार्स्ट पेमेन्टखौ मोननो हाबाय दा आं बेयावनो सादा सिदा खिथाजोबखागोन मानसिफ्रा खिथायोना खिथाया आं मिथिला 9,000नि एसे बांसिन हाबदों आरोना सोनाफोर मोनदों आंनि एकाउन्टआ ओरैबायदि 300 थाखाल'सैमोन मासनि लास्टबोमोन नालाय ओमफ्राय 300 थाखाल'सैमोन ओमफ्राय बेखौ आं मबाइल रिसार्ज खालामनानै आंना फैसायानो गैखालामोन ओमफ्राय आं जोंहा मोनसे जायगायाव फैसा होनांगौ दं नालाय फौजि बिथाङा आं एकाउन्टआव फैसा सोनानै हरदो थाइसे हरदों नायलाय होननानै थाइसेल' हरदोंमोन ओमफ्राय आं चेक खालामनायावनो फैदोंना फैयाखै अब्ला बेयावनो आं नुनो मोनबाय आरोना ओमफ्राय आङो दाख्लैनो माने जिमेलाव फैखायो नालाय बेबायदि मेल खालामखायोमोन जे बेबायदि थारिखनिफ्राय बेबायदि थारिखआवहाय नोंनिया जासिगोन होननानै आरोना स' नोंमारगौ ओमफ्राय मिथिनोबो लुगैगोन ना आं बेसेबां गोबावनि उनाव मोनखो मोनबाय होनोबा आंनो $100 खालामनो थाखाय आं 3.5 मासनि एसे बारायानो नांबायदां ओमफ्रायहाय मा होनो $100 जानाय लोगो लोगो पेमेन्टखौ मोनाखै बेनि एसे बारदों 120आवसो बिसोरो पेमेन्टखौ पे खालामदों आरोना एडसेन्सआव हरदों ओमफ्राय एडसेन्सनिफ्राय बे मालाय सानबा आरिनि गेजेरावनो एकाउन्टआव हाबफैबाय आरो नै दा 27 जुलाइआव आङो पेमेन्टखौ मोननो हाबाय आरोना सोनाफोर स' थगायलि गैया मालायफोरबायदि आं पेमेन्टखौ ओरै आखायाव लानानै देखायनो हागौमोन खिन्थु आं बख'हैयाखै लायाखै माने ओमफ्राय आं बेखौबो खिथाखागोन नोंथांमोना आब' फार्स्ट पेमेन्टजों मा खालामनो मेथाइ जाहो होनगोन ना स' गाज्रि मोननो नाङा आं मेथाइ जाहोनोबा फौजि बिथांनि फैसाजोंसो मेथाइ जाहोगोन खिन्थु आं बेखौ माबा मोनसे साननानै दंमोन जेला आंना डलारा हाबहांदोंमोन एसे आं बे फार्स्ट फैसा मोननायखौ आं बेबायदि मोनसे खालामगोन होननानै आं साननानै दंमोन आं जेला खालामगोन अब्ला आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन ओमफ्राय आं बेखौ बेबायदि बाहायथ'ला आरोना सोनाफोर आं बेजों मेथाइ जाहोनो हाथ'ला मेथाइ जाहोनांगौबाबो फौजि बिथांनि फैसाखौ लानानैसो आं मेथाइखौ जाहोगोन चक्लेटखौ आरोना आं सोरनोबा बिराद मोजां कमेन्ट हरबाय थानायखौ आं चक्लेट जाहोनो होनखादोंना स' लोगो होमबा आंखौ होननानै ला नों चक्लेट जाहोनो होननाया डायरि मिल्क जाहोनो होननाया होननानै बुंनानै ला आरोना आरो हिन्दी ब्लग्सआव खायफा बुङोना आङो सानाखैमोन आं बिदि फैसा मोनगोन आं बिदि फैसा मोननो थाखाय आं खुलियाखैमोन मायाखैमोन मेम'रि हिसाबै दोननोसो खुलिदोंमोन मादोंमोन होनना आंना बेबायदि नङा आं मानसिफोरनि फार्स्ट पेमेन्ट फैसा मोननाय मानायखौ भिडिअफोरखौ नुनानैथ' आंबो माने गरम जानानै आंबो खिजानि फैसा मोनगोन खोमा होननानैसो खुलिखानाय आरोना आयै सना जोंहा जेरै फैसा मोनबायना मिनिलाय हाजिजि मिनिलाय ओरै मिनि बिराद गेलेदों गथ'आ उरलि आया आं बे फिसाफोरजोंबो नानाथा जाखिनि देखायनो हाबाय बेखौनो नोंथांमोना पसन्द खालामलांबाय नायलांबाय जाखिनि एसे एनै भिउस फैबाय बेनि गेजेरजोंनो आं मोननाय जाहैबाय आरोना ओमफ्राय आरो मा होनना बुंबावनो जायफोर इउटुब सालायगासिनो दं ब्रेक खालामनाङा आरोना होलाबाय था जेब्लाखि मोनदोला आरो माथो ना जोंलाय आरो इसिबां माथो मेहनत खालामदोंखायना बे न'नि ओमफ्राय बाट टाइम होनांगौ होनाया एडिट खालामनाय मा खालामनाय जोंबायदि हाउस वाइफनि थाखायबो एसे दिगदार जायो नै गथ'फोरखौ लानानै आरोना बेनि गेजेरजोंबाबो जेने थेने भिडिअखौ मोनसे बा मोननै दिनाव मोनसेयानो हगारो जेनेबा एखमबा भिडिअ खालामनो हादोंबा मोननै हगारो टपिकफोर मोनदोंबा एसेफोर कन्टेन्टफोर मोनदोंबा स' बेफोरखौ नोंथांमोना अनसायलांदों ओमफ्राय आङो बेयावनो मोनसे खोथा बुंदेरगोन आब' नोंनि साबस्क्राइबारा खमायोना खमायामोन मायोमोन मानो खमायो आंना मानसिफ्रा मानो आनसाब खालामफिनो होननाया
बेफोरखौ आंबो बिनि बिसय आंबो मिन्थिया ओमफ्राय 1K जानायनि सिगां आंनाबो बिदिनो बिराद माने डाउन जाबाय थायोमोन आरो थांफिनबाय थायोमोन 6 जन 7 जन एखमबा 20 जन गाहाम माने गाहायाव थांफिनबाय थायोमोन आरोना ओमफ्राय बिदिनो 1000-1500फोर जानायनि उनावहाय बिदि बांद्राय डाउन थाङाखै बुस्थुआ थांदोंबाबो साफा सानै थांदों ओमफ्राय नै दाफोर बिदि थांनाय मोनला आरोना आङो बारायोबा बिदिनो एसे बारायलाङोसो आरोना बेनिफ्राय जेबो नङा भिडिअफोरखौ होलांबाय था सोरबा नङा सोरबा मोजां मोनलांगोन अनसायलांगोन गावजों गाव अनसायग्राबो मेला दङ ना ओइ बर'जों बर' साबस्क्राइब खालामलांसै होननानै खालामलांग्राबो दङ नङा होमबा बेनोसै ओमफ्राय आरो दा माथो बुंबावनो माबा दिनै भिडिअखौनो बानायनो रोङासो मोनलायलांबाय आङो खुसियानो अबहाय दोनखुमानो अबहाय मानो जाबाय नालाय माबा बेले बेजेसो मोनलाबायबाय आरोना सनाफोर आङो फार्स्ट फौजि बिथांनो खिथाहरग्रोबाय बिफा आंनाव माबानि इउटुबनि पेमेन्ट हाबबाय नङादां जाबाय आंनाव अबेनिथो फैसा हाबदों आंना बिदिखा होननानै सिदा एकाउन्टावसो ट्रिप हाबनानै थाफैखायो आरोना स' बेनो हाबदों आंनाबो 9000नि एसे बारा 10000नि खम बिराद खुसि आरोना फौजि बिथांनो फार्स्ट खिथाबाय ओमफ्राय नोंथांमोननो आङो खिथाबाय आरो ओमफ्राय बे थान्दाल' होनाय पिक्साराहाय बे सिगांनिसोमोन बियो दानि गोदान नङा आं दा फैसाखौनो लायाखै आखायाव फैसाया सुइन दंसो आंना जाखिनि दङ नैबे बेगाव फौजि बिथांनिसो दं आरोना आंनि नङा ओमफ्राय आरो बाखि माबा बाथ्राफोरखौ गोसोआव फैबा नेक्स्ट ब्लगफ्राव माबा माबि फोरमायलांफिनसिगोन आङो नों माबा मोनसे कुइसन दङबा कुइसन खालामनानै गालांबानो जाबाय बेवहायनो आं बेनि कुइसननि एन्सारफोरखौनो आं होलांफिनबाय थागोन नेक्स्ट ब्लगाव लाबोगोन ओमफ्राय आं मालाबा गोगोम कुइसन एन्ड एन्सार भिडिअबो लाबोगोन अबेबा कुइसननि एन्सारखौ आङो बेयाव गुवारै होनो हाया जायो बेनिफ्राय अननानै अनसायलांबाय थादो जाहाथे आंबो लासैनो दावखोसिनलांबाय थानो हायो ओमफ्राय जेबो नङा सनाफोर नायलांल' भिडिअखौहाय अनसायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर नायनो सोलाबाखैबा अन खालामनानै दोनबानो जाबाय ओरैनो ओमफ्राय मा होनो दाथ' आं जेनेबा 4 माससो नांबायना एबारना 3 मासआव नांनाय खालामबानो जाबाय लासैनो 2 मासआव मोननाय लासैनो ओमफ्राय 1 मासआव मोननाय खालामलांबानो जाबाय आरो दिनै बेबायदिनो मोननाय खालामलांबाय थाबानो जाबाय आंबो हानाय माने मेहनत खालामबाय थागोन ओमफ्राय आंनि मेहनतल'जोंथ' जाया नोंथांमोननि सापर्टआ एकदम गोनांथार इउटुब खुलिग्राफोरनि थाखाय नायग्राफ्रासो बांसिन गोनांथि आरोना नायग्राफोर गैयाबानो इउटुबारफ्रा जेबो गैया सुइन दंखा आं हले डाइरेक्ट बुंखायो ओरैनो होलांगोन भिडिअखौ होनानै दोनबा मा जानो नङा होमबा नायग्राफोर नांगोन नायग्राफोरा अनसायनांगोन नों नायग्राफोरखौ एसे गोसो बोहोनो हानांगोन ओमफ्राय आंबो बबेबा भिडिअ गोसोखौ बोनो हायाखैबाबो अननानैहाय नायसोमलांबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ फाग्लिया गोसोखौ बोहोनो हागोन खोमा साबस्क्राइब खालामनानै गालांसां नेक्स्ट भिडिअखौबो नटिफिकेसन दाबायनानै दोनलांसां नेक्स्ट भिडिअखौ नायफिननो होननानै आरोना दा आङो बे भिडिअखौ गोलाव खालामला गुसुङैनो दोननोसै न'आव थांफिनसै आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय आं गोसो गोबोन साबायखर होबावबाय आं हायोबा एसे बाब्रानानै मोसासिगौसोमोन आरोना आंनाव देक गिदिर माबा मोनसे मा होनो बेखौ देक गिदिर दामथावथाव थाबाथाय आं बाब्रानानै मोसासिगौसोमोन आरोना रिल्स बानायनानै सर्ट खालामनानै बाब्राबानो देखायगोन आङो सनाफोर आं बिराद गोजोननाय मोनबाय नोंथांमोना सोरबा मोजां मोनबाय सोरबा गाज्रि मोनबाय बेनि गेजेरजोंनो आङो दिनै पेमेन्टआ आंनाव हाबफैबाय आरोना बिदिनो अनसायलांबाय थादो अननानैहाय जायफोरा नायबाय थायो बिसोरखौथ' बुंलायनाङा सोरबा गोदानबा भिडिअखौ नायलांबाय थाबासो खिथानि आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनलांनो हागौ बा आंखौ मोजां मोनलांनो हागौ नै ओमफ्राय ब्लग्स बानायगौ मानि फिसाजोआ ओमफ्राय हेलमेटाव फुरा बाला खालामनानै दोनजोब्बाय अरजाला फिसा गोनांनि खामानिया बिदिबो जाहैयो स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअहाय ओमफ्राय आं बे पेमेन्ट मोननायखौ मा खालामगोन आं जेब्ला खालामो अब्ला शेयार खालामसिगोन आरोना थेंक इउ स' माच